जोंनि बर' माहारिनि गोथार माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिनि हेफाजाब मोनलायनाय इउपिपिएल पार्टिया जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलि जेरैबायदि रिजाल्ट लानानै रायजो राजानि सिगाङाव दिन्थिफुंनो हानांगौमोन बेबायदि रिजाल्टखौ मानगोनां प्रमब्र बिथांमोन दैदेननाय इउपिपिएल पार्टिया जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव दिन्थिफुंनो हायाखै। जों बर' माहारिनि गोबां बर' फिसाफोरनि गोसोआव नैबे सोंथिखौ लानानै सोंथि खालामनानै सावरायलायबाय थानाय जों नुनो मोनो जे बर' माहारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों दैदेनजानाय बर' हारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय हाबाफारिया थारैनो जोबलांमारबाय नामा? बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार सानस्रि आरो सोदोमस्रिखौ जोंनि बे बर' माहारिनि बिखायाव सिबिनानै मान होनानै गोथाङै जों जुदि लाखिलांनो सानदोंब्ला बर' माहारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों दैदेनजानाय गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ जों फोजाखांफिननांगोन, फोजाखांफिननो जों हानांगोन। बर' माहारिनि मोनसेल' थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनायनि आरो बे थांखिखौ मानो लादों जे जोंनि बे बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा माहारि महरै जों गायसंनानै गालांनो थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हायोब्लासो जोंनि बे बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा माहारि महरै जोङो गायसंनानै गालांनो हागोन। बे मोनसेल' थांखिखौ जाफुंसार खालामनानै लाबोनो थाखायनो बर' हारिनि बिखानिफ्राय गोबां रोखोमनि गोबां लामायाव स्टेन्ड जानानै बै थांखिखौ लाबोनो दावहा नांबोदों आरो बे थांखिखौ लाबोनो थांनायाव दावहा नांनो थांनायावनो बर' हारिनि बिखायाव बिएससि बिटिसि बिटिआर बायदि मोनथाम गोजोन गोरोबथाखौ खालामनो हाबाय आरो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन नोंथांमोनाबो एसे नोजोर हो, एसे नटिस खालाम। जोंनि बर' हारिनि बिखानिफ्राय बर' हारिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै गोख्रोङै सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौ बाथ्रा बुंग्रा जोंनि बर' हारिनि गासैबो गांनाय उखैनाय गासैबो जेंना जेथोखौ लानानै जेब्लायबो हारिनि सेन्टिमेन्टेलखौ सिगाङाव दोननानै गुबुननि सिगाङाव बाथ्रा बुंग्रा बै बर' फिसाफोरखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि लिडार्सफोरा बायदिसिना फाव फेसननि गेजेरजों गादबनो नाजायो, बुरखायनो नाजायो, माखासे बाहागोनि लालस दिन्थिनानै गोजोम होनानै दोननो नाजायो। बै एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे मास्टार माइन्डेड प्लेन पलिसिनि लैथोआव बर'नि गोबां माखासे गेदेर गेदेर लिडार्स दैदेनगिरिफ्रा दिनैयो गोजोमजोबनानै दङ। बे बुहुमाव जेसेबांखिनि हारि आरो हारिसाफोर दङ मोनफ्रोमबो हारि आरो हारिसाफोरनि बिखायाव गावबा गावनि माहारिनि मोनफा मोनफा माहारियारि आफादफोर दङ। जेब्ला मोनसे माहारिनि माहारियारि आफादनि मैखोम बिबानगिरिफोरा आन्दोआव सिरि सिरि सिखावै माबेबा मोनसे लामायाव माहारिनि बेसेनखौ माहारिनि गोथारथिखौ सिगाङाव दोननानै गावबा गावनि बेनिफिट्सखौ लाखुमाबोबाय थायो अब्ला समाव बै माहारिनि बिखायाव बांसिननिफ्राय बांसिन बायदिसिना रोखोमनि गुबुंले थासारिफोरा गोरलैयैनो सोमजिनो सुजुग आरो सुबिदा मोनो। बर' माहारिनि माहारियारि आफादफोरनि गोबां माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा सोरबा पलिटिकेल लिडारनि मायबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि इएस मेन जानानै आन्दो सिरि सिरि सिखावै पलिटिक्सनि खामानियाव इनभल्भ थाबाय थायो। बेराफारसेथिं माहारिनि बिखायाव सोमजिनाय गुबुंले थासारिखौ फोसाबनांगौनि थाखाय जाय समाव जाय बाथ्राखौ बुंनांगौ, जाय समाव जाय खामानिखौ मावनांगौ बै सम बायदियै सम होनो हायै आरो माहारिनि बिखायाव सोमजिनाय गुबुंले बारहावाफोरनि हेंथायै बाथ्रा बुंनायनि आन्दोआवबो गावनि माखासे पार्सनेल बेनिफिट्सखौ लानो नाजानाय, गावनि माखासे पार्सनेल बेनिफिट्सखौ मोनगोन बायदि माखासे थासारिखौ नुहुरोब्लासो बै माहारिनि बिखायाव सोमजिनाय गुबुंले बारहावानि हेंथायै गसंथाफैनानै बाथ्रा बुंफैनाय, बाथ्रा बुंनो नाजाफैनाय बेबायदि
रियेल जाथाया जोंनि बर' हारिनि बिखायाव सोमजिदों। जाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिखायाव बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार सानस्रि सोदोमस्रिया गोथां जानानै दङ। बे गोथार बिखायाव गसंनानै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायनि बै समाव बुंदोंमोन। खुनुदिन बिथांमोननि गारि गोसोनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनुदिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएनजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो गावनिनो जाथों मालायनिनो जाथों बै समाव राजा लामायाव ओंखारगोन। खुनुदिन जोङो बिथांमोननि बायदि थगायनाय नङा। बेबायदि एसेबां गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव समायखिरा लानाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा माबोरै थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों नाथ्रोद नुथ्रोदै सोरनिबा आथिं सोरनिबा आखाइ खायदा बोराय बाहायनानै जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै बिटिसि काउन्सिलनि सिएमनि चेयाराव जिरायनानै जोंनि बे बिटिसि काउन्सिलखौ 5 इयार्स सालायलांबाय। अब्ला साननानै नाय मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन, जाय लिडारा जाय दैदेनगिरिया रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनानै समायखिरा लानाय बाथ्राफोरखौ गावनि माखासे सुबिदा मोननाय लोगो लोगोनो बावो आरो बैबायदि माखासे लिडार्सफोरा बैसोरनि मोननांगौ मोनथायाव मोनहासवा जायोब्ला फिन आरोबाव रायजो राजाफोरनि सेराव फैनानै माखासे गोबां रोखोमनि गोदै गोदै बाथ्राफोर बुंफ्लाफैनानै रायजो राजाफोरखौ थगाय थसि खालामफैनो नाजाबावनाय। बेल' नङा, जेब्ला समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव आगान होफैजेनदोंमोन, अब्ला समाव गावनि पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामनो थाखाय रायजो राजानि नोजोराव हाइलाइट खालामनो थाखाय बिटिआर बायदि पिस एग्रिमेन्टनि उनावहायबो जोबथेसालियाव थाफिननांनाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां जाबाय होननानै रायजो राजानि सिगाङाव थगायनानै गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनदों। नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन, बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय, गोलाव सम खस्थ' मोननांबाय, बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जेल जानांबाय। 2025 बिटिसि बिसायख'थिनि सिगां भारत हादरनि नखर मन्थ्रिखौ आलासि महरै लेंहरना लाबोनानै बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरखौ 82% मावफुंजाबाय होननानै रायजो राजानि सिगाङाव फोरमायनानै माखासे पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानाय। बेराफारसेथिं दिल्लीयाव जेब्ला गाजा गोमजायै बड'लेण्ड महोत्सबखौ मानगोनां प्रमद बिथांमोना खुंदोंमोन, बै समावबो भारत हादरनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदि सार बिथाङा बुंदोंमोन जे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरखौ 96% मावफुंजाबाय होननानै। अब्ला समाव आखाइ खबदोंमोन जोंनि बर' हारिनि माहारियारि आफादफोरनि मैखोम बिबानगिरिफ्राबो आखाइ खबदोंमोन। थारैनो गमामायैनो बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरा 82% 96% मावफुंजामारबायब्ला दिनै 4% ल'सै बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय। अब्ला दिनै 4% ल' आद्रा थानाय बिटिआर पिस एग्रिमेन्टनि बै दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय लामायाव ओंखारनानै प्रटेस्ट खालामनांगौनि गोनांथि गैया होननानै आं सानो। दिनै आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा बांलादेशिफोरखौ होस्रांजोबनांगौनि बाथ्राखौ बुंनो हायोब्ला जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायग्रा आरो बर'नि साफ्रोमबो बै लिडार्स दैदेनगिरिफ्रा बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ इमिडियेटलि उइदाउट एनि कन्डिशन इभिक्सन खालामनानै जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाखौ जोंनो गथायनानै होनांगौनि बाथ्राखौ मानो दाबि दैखांनानै बुंनो हाया। बेराफारसेथिं जों नुनो मोनदों बे 6 शिड्युल एरियानि हायाव दखल खालामनानै थाग्रा, बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दखल खालामनानै थाग्रा बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव भट बेंक महरै बाहायनायखौ आरोबाव जों दिनै खुगा खोनानो मोनदों
बेसेबां सैथो बेखौ बुंनो हाला। जोंनि बर'निनो माखासे साथाम साब्रैसो मैखोम लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावसोरनि पलिटिकेल केरियारखौ जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव जेब्लायबो स्टेन्ड खालामनो थाखाय गुबुन रायजोनिफ्राय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ लाना फैखुमानानै जोंनि बे 6 शिड्युल हायाव दोनफैखुमानाय, जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव दोनफैखुमानाय। नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ फैबाय थानाय समाव निश्चय बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना फोरमान मोनगोन आरो समानो सानसे फोरमान होगोन। थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि समावहाय, बिसायख'थिनि सिगाङावहाय बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ पलिटिकेलि प्रग्रामनि जौस्राङाव बहायनानै माखासे पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानाय, फार्स्ट टाइम बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहाय जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव बेफोरबायदि गनायथावनो हायै नुथायखौ जों नुनो मोनदोंमोन। बेराफारसेथिं एनडिएफबिखौ लानानै खालामनाय बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उनावहायबो जोबथेसालियाव दोनजाफिननाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ लानानै जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलि क्रेडिट लानो नाजानाय माखासे डिबेट खालामलायबाय थानाय बाथ्राफोर। दिनै बिटिआर बायदि पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौ डिमान्ड खालामनो हागौमोन, दाबि दैखांनो हागौमोन जे बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिएफबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि केडार्सफोरा जेलाव दङ बै गासैखौबो उदां खालामनांगौ होननानै, लोगोसे एनडिएफबिफोरनि मुङाव जेसेबांखिनि दायफोरा कानेक्सन जानानै दङ बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टआ साफ्रोमबो एनडिएफबि केडार्सफोरनि मुङाव नांनानै थानाय दायफोरखौ निमाहा होजोबनांगौ होननानै बे बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनाय समाव डिमान्ड खालामनो हानांगौमोन। नाथाय मानो हादिया, मानो डिमान्ड खालामदिया? बिनि बाथ्राया बेनो जागोन एसेब्लाबो जे बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ हाखु दाखु माब्ला खालामगनो हागोन? मानि थाखाय मिथिगौना? जे बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामगनो हायोब्ला बर'नि सानै साथामसो लिडार्स दैदेनगिरिफ्रा जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलनि माखासे फिथाइ, माखासे गादिखौ मोनगोन आरो बै माखासे डिमान्ड्सफोरखौ सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टनिसिम खालामनायमोनब्ला जानो हागौ बर'नि बै साथाम साब्रैसो लिडार्सफोरनि पलिटिकेल माखासे बाहागोफोरा गोमागोन, जायनि थाखाय जानो हागौ बेफोरबायदि माखासे इम्पर्टेन्ट डिमान्ड्सफोरखौ डिमान्ड्स खालामालासे बेफोरबायदिनो सिरियै बेबायदि मोनसे नुथायखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव नुहोनाय। जोबथेसालियाव दिनैसिमबो थानांनाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय मानो बरनाखै, जेलनिफ्राय बरननो थाखाय मानो बाथ्रा बुङाखै, मानो खामानि मावाखै? जाय बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि सेराव फोरमायगासिनो दङ, बैसोरनि बाथ्राखौ खोमा दाहो। दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामना लाबोनो हानायनि मोनसेल' गल्डेन चान्स, मोनसेल' सनानि सुजुगा जाहैबाय थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टमोन। आरो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन, नैबे बाथ्राखौ दिनैयो क्लियारलि गोसो होनानै खोनासंनानै ला। दिनै बर'नि सोरबा लिडार्स दैदेनगिरिफ्रा बुंनो हागौ जे आं पावाराव फैयोब्ला मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बरननो हायो, बेनि आन्दोआव माखासे पलिटिकेल क्रेडिट लानाय दङ। नाथाय नैबे बाथ्राखौ दिनैयो गोसो होनानै खोनासं आरो मिथिनानै ला आरो दिनैनिफ्राय रावबो बर'नि पलिटिकेल लिडार्सफोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ लानानै गोजोमनाङा, गोजावनाङा। मानगोनां रन्जन दैमारि सारखौ 2009 मायथाइयाव बांलादेश राइफला एरेस्ट खालामदोंमोन आरो 2010 मायथाइनि 30 एप्रिलाव बांलादेश राइफला बिएसएफनो गथायनानै होयो। 2010 मायथाइनिफ्राय मानगोनां रन्जन दैमारि सारा जेलाव थानांदों। 2010 मायथाइनिफ्राय दिनै 2022 मायथाइ मानगोनां रन्जन दैमारि सारा 16 बोसोर जेलाव थानांबाय। आरो जोंनि बे भारत हादरनि संबिधानाव लिरनानै दोननाय बायदिब्ला जायफोर सुबुंफोरा लाइफ इनप्रिजनमेन्ट
जिउ जोबजासिम साजाजों जेलाव दोनजादों बा थानांगौ जानानै फैदों बैसोरखौ 14 बोसोरनिफ्राय लानानै 20 बोसोरसिमहालागैल' बे लाइफ इमप्रिजनमेन्ट जिउ जोबजासिम दायजों जेलाव दोननो हायो 20 बोसोर कमप्लिट जानाय लोगो लोगोनो बे लाइफ इमप्रिजनमेन्ट जिउ जोबजासिम साजाजों जेलाव थानाय बै सुबुंफोरखौ जेलनिफ्राय भारत हादरनि संबिधानाव लिरनानै दोननाय बायदिनो बै संबिधान बायदिनो बै साफ्रोमबो जिउ जोबजासिम साजाजों जेलाव थानांनाय सुबुंफोरखौ उदां खालामनाय जायो। बे बाथ्राखौ गोसोआव लाखि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन जों दिनै बयबो आफा इसोरनाव आरज गाबगोन बे भारत हादरनि संबिधानाव लिरनानै दोननाय नेमखान्थि बायदियैनो मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनाय जुदि जामारोब्ला 4 बोसोरनि उनावहाय मानगोनां रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय उदां जानो थांगासिनो दङ आरो जेब्ला समाव मानगोनां रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय उदां जागोन बै समाव जानो हागौ बर' हारिनि बिखायाव बर' हारिनि गोथार जारिमिननि बेसेनखौ फालांगि खालामग्रा माखासे गुनजेत आखुनि बर' लिडार्स दैदेनगिरिफोरनि लाखुमानानै दोननाय आन्दोआव दोनखुमानाय माखासे सैथो बाथ्राफोरखौ बै बाथ्राफोरखौ सम बायदि जों मिथिनोबो हागौ। बे भिडिअनि गेजेरजों बुंलांनाय आंनि बै बाथ्राफोरखौ मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन नोंथांमोना बिजिरनानै मोनदांथिनाय बाथ्राखौ बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।